बागानाव नै आंहा कफि दानसैलाय रायजोफोरनै खादा लाबाय नायनोसै मा मा मैगं दङ बागान सिङाव मा मा लांजोबखो मटरा बेसेबां थायदों नायफैनोनो टाइम गैयाना सम बोथोर गैयैजों बागानाव हाबसै नै हाबबायानो देखायलांबाय थानोसै नोंसोरनो खादायाव दाननानै लांसै बिबोनांबो फैनो होनदों जोंहा दा फैयोबा कफिखौ जानाय जायोना जाया लांनानै दोनहैखानोसै नायलांदो नै टमेट'आबो थायगासिनो दं आं दाखालिबो मालाबा खनसे देखायखांबायना नोंसोरनो नै कफिया नै एसे रायाखै दे रायजोफोर आं कफिखौ दानथ'नाय जानाय नंला एसे नांबावगौ दाखालि एसे गोरा जानाय लांनायखाय दंखोमा होननानै फैदोंमोन आङो दानजानाय नंला नै गोरलैसो राथ'बावनांगौ एसे राबावनांगौ दै लुनांगौ न'नि नालाय जि गोथाव जायो कफिया जादो लागायना जादो फुलकफि मानो बाव गारखो न'आव लांदोंना दाखालि लांदों जोंहा जाहैदों नङा गुफुरखौ जायो नोंसाबो लाङा जाबाय फाग्लि लाङो मानो जाया जाखो जोंहा जायो हा बेखौलाय बोथो लांनो नस्थ' जानायखौलाय नङा आगोलाव मोजांखौ लाङाखै बेलाय मोनसेबो लाङाखै गुफुरखौ आंबो ओंख्रि गोनांखौ लांफैयाखै गांसो खाबाय अमा रायजोना आराम जाथारो मा होनदों अमानि आदार लाबाय नै आबौआ आयंनि फिसाजो आंनि नैबे जोंनि मुथुखासो बिबोनां मुथुआ फंबायनि हिनजाव मुथु माबायदि नै जोंनि बिबोनाङा माबायदि लांथ'ला रायजोफोर आङो कफिखौ आं खोन्थाखाबाय मटराबो नै फिसा थायहांबाय मोनजासिगोन एसे जांसि होथेनाय नालाय दाउ बायदिसिना हाबनो हाथ'ला एसे फिसा थायहांबाय थाइख्रिहांबाय सामब्राम बिलाइखौनो आं एसे खानानै लांसै नै सामब्राम बिलाइआ न'निया गैला न'थारनिया हाग्रा जाजोब्बाय कफियाबो एसे दै लुनांगोन एसे खाबावनोसै हेल' सोनाफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनाव नोंसोर बयबो मोजाङैनो दं नै मादैया मैला खामब्राम ओंखाम संग्रायाव फुला खामानि मावनायजोंनो नोंसोरखौ बरायहरबाय दे रायजोफोर दिनैनि दिनाव मादैया बिबोनां हिनजाव फैगोन जोंहा हाबा जाहैनाय सासेल'मोन नालाय जोंहा दुइसिन बयनिबो बियो फैगोन बिमा फिसा फैयोना मायो नायनोसै र' दा नोंसोर नुलांबाय थासिगोन फैगासिनो दंनो दाबो सफैथ'वाखै बिनि संनाय जानायनि दिनै देखायहरनोसै रायजोफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअ'खौ बियो फैगोन दाना हौवाया थांगोन जोंना बिबोनां हौवाया थांसिगोन दिनै फैदोंमोन नालाय बे दाखालिनो साननैनि सानथाम सुथि लानानै दिनै थांसिगोनलाय बेहा मोखां सायर' जालांसैलाय दा बिनानाव फैनानै जानानै लोंनानै बियो ओंखारलांसिगोनानो नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअ'खौ दाना ओंखाम संग्रानि फारिसै मा सङो मा खावो ओंखाम संग्रायाव हाबनोसै नै जोंहा बिबोनां फैनायनि बिबोनां हिनजावा फैगोन ना दिनै हांसो गेब जानोसै मासे बरिया टेस्टि मादैमोनहा नै रायजोफोर बिबोनां फैनायनि खायद'आ अमा एवनोसै नै नाजों लावजों संसै नै जोंना सोर संबावगोन नै जोंना फौजि बाबुआसो संबावगोन बिबोनां फैनायनि खायद' बेनो सफैथ'वाखै एवसिगोन ट्रिसालाय मा जालायखो जोंनालाय ट्रिसा एवबाय नै एवखांबाय नै खावसे आरो दंखाबावो मैयानि लाबोनाय
बिबोनां फौजिजों बिजावजालि उन्दैजों सेरफांगुरियाव थांदोंमोन ना क'क्राझार सेरफांगुरियाव बाहाय लकेल ना लाबोनाय दं मैया मोनायावबो जाबाय नै बे दंबावो गेब्लेयाखैहाय मा आंखौ नै नाखौ गेब्लेहोजानो गिबावबाय बाब्रे बाब आंसो गेब्लेहोबाय बायोहाय ना रायजोफोर मादैनि एवनायखौनो नाहरबाय थायो लावखौ होसनबाय नै रायजोफोर नै जोंना नाहरलाय लावआ बेसेबां बुरजा मानसि बुरजानि रेटबा दा एसेल' जागोन आरो लावआ थाइनैमोन नालाय नै बाहाय अमा दरनै जानो लुबैनानै हांदों आं खामलायलायबायसो नै फारसे अरा रोहो रोहो जानानै दा बादाव अरा ब्लाव ब्लाव जायोना हांसोखौ गोदाबाय नै मेजेम थैरोम थैरोम दङ बारा मेजेमबो जाजोबाखै गोबां मेजेम गैया आरो एसे एसे थ्राय थ्राय नै जोंना सिखारिफ्रा जमगासिनो दङ नायगासिनो दङ हांसो गोदानायखौ थ्रिसायालाय जोंना मा खालामनो नागिरदों थ्रिसा नों मा लादों हो मा लादोंहाय सना दाउ मैना बाबानो हैदो अमा एवग्रा नोंनो जोंना किटचेनाव जोंहा ओंखाम संग्रा गोदान मोननायखायनो जि एवगासिनो दंथारो अमाया टमेट' होबाय एसे अमायाव एवजेननायसो दे रायजोफोर ओंखायनो बारा फ्राम फ्राम नुवाखै बिबोनाङा फैबाय मा लाबोखोथाय लाइसो लाना फैबाय लाइ गिदिर लानानै फैबाय फैदो जिरायदो दे फैदो ओइ आनै फैबाय फैदो ओइ बेलाय ओरैसो आयु दिफि फैबावलायाखै माखासेफ्रा गेलेनो जुरिजोब्बाय लाइ लाबोबाय बे मा बैग्रि नै लाइ गावदां लाबोदों जोंहा बिबोनाङा दिन्दिनि औ रिस्ति फैनांसिगोन आङो दिन्दिनि हेल' लोगोफोर नै जोंना नै बिबोनां फौजिया थांनोसैलाय फैलायबाय थांनोसैलाय थ्रिसानि बाबाया गैलालाय मोखां हायल'ल' बाबा होनबाय हादोलाय ना थांनोसैलाय हाय होनो द' बाबा थांसैखौ खोन्थादो बाबाया थांनो नागिरो थांफानोसै बाबाजों थाङा थांफाना थांफाया थांफादो खिदे थांनो नागिरलायबाय दिनै नै माइरं एसे लाबाय मनायाव सोनानै न'नि माइरंखौ अमा फोराननानै लाबाय नै एसे लोगोफोरनो फैग्राफ्रामबो लाङो एसे जोंनि हारिनि मानसिफोर दं नालाय बिसोरनो एसे सोना लाबाय लादो बिमाया मनाया थांनो नागिरबाय लामासिम नाहरनोसै बिबोनां गेजेरा दोनलांसिगोन थ्रिसा बाय बाय होनदो बाबाया थांफानोमोन बाबाजों थांफानोमोन मानि कासाराव थाङा बाय बाय थांबाय ना गैला बाबाया फाथ'आलाय ओइ नोंहा फरिखा गैया दिनै गैया मानो गैया आंहा दंसो नंबाय थादों दे थांसै थ'दो जोंहाबो जानांगौ लोंनांगौ गैला बाबाया मालाय थांलायबाय फैलालाय दाना दखानसो गोसोखांबाय बाबा थांनाय लोगो लोगो दखान गोसोखांबाय सिखाव खावनो गैला मा जाबावनांगौहाय थ्रिसा बाबा थांनानै जोंनि गार्डेनखौ एसे देखायहरबावनोसैलाय नै रायजोफोर जि मोजां बारदों आवजार माबे आयै गथ'आ गांग्रिफि रिफि जि मोजां नुखाथारदोंना रायजोफोर आङो भिडिअ'खौबो एसेयावनो दोननाय जासिगोन आङो बिबोनां फैनायनि जानाय लोंनाय आं बेफोरखौ देखायबाय थाला दे बेयो बै सिङाव हाबहैथ'दों दा दसे बाहागिफोरनाव ओं दे रायजोफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअ'खौ
लाबोनाय नै जोंनाव गथ'नि ड्रेस